बड'फाया बुंना गालांदों थां आरो थांनानै थानो हो बे सोदोबा जाहैबाय जिहेतुके जोंनि हारियाव माबा मोनसे अलखद जायोब्ला बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सानफ्रोमबो फासुयालासेनो बुंबोदों नाथाय बिनि गेजेरजों बेखौ मिन खालामनाय जायाखै जे दिनै बर' हारिया बिराद अलखदाव दं नाथाय अलखदाव गैयाब्लाबो जों बेखौ हमै मोजांसिनै आरोबाव माने हारि हिसाबै फसंना दोननो थाखाय जोङो थि खालामनायनि जिहेतुके बे मोनसे बानि आरो गुबुनखौबो जों हिंसा खालामा जासे गुबुन हारिखौबो बे रोखोमनि मोजां रोखोमै आब्रुथि फोथांना दोननायनि जि परिबेक दुलाराय बर' फरायसा आफादा दाबोदों बिटिआर ओनसोलावनो होन आसामाव थानाय गासै हारि माहारि मानसिफोरनि गेजेरावनो गोरोबलायनानै बे जोंनि गेजेराव खामानि मावनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि सारा आसामावनो साब डिभिजन वाइजआव दुलाराय बर' फरायसा आफादा लामा हान्जा सुरनाय आरो बे लामा हान्जा सुरनायखौ बर' हारिनि जेखौ गेरेमसा खालामनाय बर' हारिखौ गेरेमसा महरै दाफुंनाय बे थांखिजों दिनै बे लामा हान्जा सुरनाय बा रड मार्चखौ लानाय जादों दा बेयाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बालिराम बर' हाउसनिफ्राय जागायनानै प्राय 5 किल'मिटार लामा हान्जा सुरनायखौ थि खालामदों बेवहाय बेखौनो मेसेज होनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि गेजेराव दिनै बर' हारिनि गेजेराव जायफोर नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन दङ बिथांमोननि मावनाय थांखिफ्रा गुबुन गुबुन जानो हागौ नाथाय बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय जि बेसिक माने एलिमेन्टस बा बेसिक माने आइडियाफोर बे आइडियाफोराव ज' जालायनानै बर' हारिखौ बोरैहाय गेरेमसा खालामनो हायो दिनै जों बर' हारि हिसाबै गामसा आर'नाइ दख'ना दा बेखौ लानानै जोंहा मोनसे आइडेन्टिटि दं बर' हारिया मोनसे राव दं आरो बे रावखौ जों फोथांना दोननो थाखाय सारा आसामाव जोङो दुलाराय बर' माहारिनि मानसिफ्रा दिनै गावनि राव गावनि हारिमु बेखौ लानानै थांनानै दङ आरो बेखौ जिहेतुके दिनैनि थारिखआव फैबाय थानाय यां जेनेरेसनफ्रा बावगारनो नागिरदों आरो बे बावगारनो नागिरनायखौ पुनराय आरोबाव जों जे हारि हिसाबै थांना थानो थाखाय मा रोखोमनि जानांगौ बेखौ मोनसे मेसेज होनो थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे गथै आसाम नाङै बा भारतबर्षआव थानाय बर' हारिखौ साब डिभिजन वाइजआव दिनै बे रड मार्चखौ लानाय जादों सरकारनिफ्राय बे रोखोमनि थोंजोङै मेसेज गैयाब्लाबो बेजोंनो मोनसे मेसेजखौ जोङो बेखौनो थि खालामनो नागिरदों जे बर' हारिया बा दुलाराय बर' फरायसा आफादा दाबो गोथां दं आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ गेरेमसा हारि हिसाबै दानो थाखाय दाबो थियारि बर' हारिया बर' हारिखौ जेने प्रकारैबाबो बिनि ससिय' इक'नमिक पलिटिकेल राइट बेखौ मोनहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिमबो फासयना थायाखै नांगौ समाव जिखिनि जोंनि मोननांगौखौ डेम'क्रेटिक भाबैबो आन्दलन खालामनानैब्लाबो डेम'क्रेटिक लामाजोंब्लाबो सोमावसारनानैब्लाबो बेखौ जोङो भारतनि जि कनस्टिटिउसनेल माने मोन्थाय बिनि गेजेरखौ जोङो हासिल खालामनो हानाय मोनसे हारि हिसाबै जोङो दिनै गसंथानानै दङ आरो बेखौनो दिन्थिनो थाखाय जोङो आसाम सरकार भारत सरकारनियाव बर' हारिया दिनैबो गोथां दं दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैबो गोथां दं बेखौ दिन्थिनो थाखाय आरोबाव मेसेज मोनसे हरनो थाखायनो जों बे उद्देश्यजों खालामनाय जादों लोगोसेनो बर' हारिनि जि राव थुनलाइ हारिमु बेखौ आरोबाव फिनै गोग्गोम खालामनायनि गेजेरजों बड'फाया बुंलांनाय बिनि सान्थौ आरो सानस्रि बेखौ गोथाङै दोननो थाखाय बर' हारिनि गेजेराव साफ्रोमनिबो गोरबोआव बेखौ आरोबाव फिनै जागायफिननो थाखाय जों बे उद्देश्यजों बे लामा हान्जा सुरनायखौ थि खालामनाय जादों बड'फानि जि मोन्थोर थां आरो थांनानै थानो बे मोन्थोरखौ दिनै स्ल'गानाव लानानै बर' माहारिया माने गेरेमसा माहारि हिसाबै थांना थानायाव माबा मोनसे गाहायाव थांनाय बायदि थासारिखौ मोननो नाजानाय बायदि मोनदों ना बड'फाया बुंना गालांदों थां आरो थांनानै थानो हो बे सोदोबा जाहैबाय जिहेतुके जोंनि हारियाव माबा मोनसे अलखद जायोब्ला बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सानफ्रोमबो फासुयालासेनो बुंबोदों नाथाय बिनि गेजेरजों बेखौ मिन खालामनाय जायाखै जे दिनै बर' हारिया बिराद अलखदाव दं नाथाय अलखदाव गैयाब्लाबो जों बेखौ हमै मोजांसिनै आरोबाव माने हारि हिसाबै फसंना दोननो थाखाय जोङो थि खालामनायनि जिहेतुके बे मोनसे बानि आरो गुबुनखौबो जों हिंसा खालामा जासे गुबुन हारिखौबो बे रोखोमनि मोजां रोखोमै आब्रुथि फोथांना दोननायनि जि परिबेक दुलाराय बर' फरायसा आफादा दाबोदों
बिटिआर ओनसोलावनो होन आसामाव थानाय गासै हारि माहारि मानसिफोरनि गेजेरावनो गोरोबलायनानै बे जोंनि गेजेराव खामानि मावनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि दा बेनिखायनो लेट एन्ड लेट लिभ बे सोदोबखौ बड'फाया बुंलांनाय बे गुबै मोन्थोरखौ लानानै दिनैबो जोंनि नुसुंसेयाव थानाय हारिफ्राबो जाहाथे जोंखौ दावराव माने जोंखौ नासयनो दाजानाथों आरो जोंबो बे हारिफोरनि गेजेराव जोंखौबो मोजां रोखोमै थांना थानो होथों बे उद्देশ্যजोंनो बे सोदोबफोरखौ बा बानबुंथायखौ लानानै आवगायदों।